लोगोफोर दिनैनि बे भिडिअआव दङ नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथार भिडिअ बे जाहैबाय नोंथांमोनहा जायफोर एन्ट्रेन्स होनो ओंखारदों जायफोर एग्जामिनेशन होनो ओंखारदों नोंथांमोननि थाखाय बियो थोजासे नङाब्लाबो मोनसेबाबो हेल्प खालामगोन होननानै आं आसा खालामो। दा बेयो जाहैबाय नोंथांमोननि गेजेराव नुनो मोनदों बाहाय नोंथांमोनहा फारियै बिगियाननि गोनांथार आबुं महर बरहरथार एब्रिभिएसन साइन्सजों रिलेटेड थानाय एब्रिभिएसन जेसेबांनाखि दङ नोंथांमोननियाव बाहाय हाजासे बुथुमनानै होनो आखायाव लानाय जादों। दा बेयाव नोंथांमोना फार्स्टआव नुनो मोनदों CCTVनि फुल फर्मआ जाहैबाय क्लोज सार्किट टेलिभिजन बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बेनिफ्राय नुनो मोनदों राडाराव नुनो मोनदों नोंथांमोनहा रेडिअ डिटेक्शन एन्ड रेंगिं। बेनिफ्राय दङ सनाराव दङ साउन्ड नेभिगेशन एन्ड रेंगिं। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों लेजार लाइट एम्प्लिफिकेशन बाय स्टिमुलेटेड। बेनिफ्राय दङ स्टिमुलेटेड आरो दंबावोमोन इमिशन अफ रेडिएशन दङ। बेनिफ्राय नुनो मोनदों नोंथांमोना मेसार MASER माइक्र'वेभ एप्लिकेशन बाय स्टिमुलेटेड इमिशन अफ रेडिएशन। बेनिफ्राय नुनो मोनदों AIDS एक्वायर्ड इम्यूनोडेफिशिएंसी सिंड्रोम। बेनिफ्राय नुनो मोनदों SARS बाहाय नुनो मोनदों सेभार एक्यूट रेस्पिरेटरी सिंड्रोम। बेनिफ्राय दं DNA डिअक्सिरिबोन्यूक्लिक एसिड बेखौथ' बयबो मिथिगौ। VVC भलिफिनेल क्लराइड। बेनिफ्राय नुनो मोनदों CNG कम्प्रेस्ड नेचुरल गेस LPG लिक्विफाइड पेट्रलियाम गेस। बेनिफ्राय नुनो मोनदों TB बे जाहैबाय ट्यूबारकुलोसिस प्रनाउन्सिएसनखौ नोंथांमोना मोजां नाय। ओमफ्राय BCG बे नुनो मोनदों बेसिलास कलमेटि। बेनिफ्राय गेरिन। बेनिफ्राय LORAN दङ लं रेन्ज नेभिगेशन। AMU दङ एटमिक मास इउनिट। CRO दङ कैथोड रे असिलोस्कोप। बेनिफ्राय दङ CFC बे जादों क्ल'र'फ्लुर'कार्बन। CNS सेंट्रल नार्भास सिस्टम। TDT डिक्ल'र'डिफेनिल ट्रिक्ल'रइथेन। लोगोफोर बाहाय बेबायदिनो गोबां इडुकेसनजों सोमोन्दो थानाय माखासे कुइसन्सफोर भिडिअ बानायनानै नोंथांमोननि गेजेराव हगारना होनाय जायो। बेनि थाखाय नोंथांमोना जायफोरा पाब्लिकेसनखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय जाखांफैनाय नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो आरो नोंथांमोना रेगुलारलि भिडिअ नायनो नाजा अब्ला थुलुंगानायजों लोगोसे नोंथांमोनाबो गियान मोनगोन। बेनिफ्राय आद्रा दंबावो नोंथांमोननि थाखाय ICUनि जाहैबाय इन्टेन्सिभ केयार इउनिट ICU। बेनिफ्राय दङ RNAआव दङ रिबस निउक्लिक एसिड। बेनिफ्राय नुनो मोनदों STAR सेटेलाइट फर टेलिकमिउनिकेशन एप्लिकेशन। बेनिफ्राय नुनो मोनदों ICT इनफरमेशन एन्ड कमिउनिकेशन टेक्न'लजि। बेनिफ्राय नुनो मोनदों NASA NASA नेशनेल एर'नॉटिक्स एन्ड स्पेस एडमिनिस्ट्रेशन। बेनिफ्राय नुनो मोनदों LCD लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले। बेनिफ्राय नुनो मोनदों LED लिक्विड इमिटिं डायोड बे नुनो मोनदों। बेनिफ्राय दङ STP स्टैंडार्ड टेम्पारेचार एन्ड प्रेसार। दा बेखिनि माखासे गोबां नोंथांमोननि सिगाङाव साइन्सजों रिलेटेड थानाय एब्रिभिएसन नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जाहैबाय बेखिनियाव। आरो नोंथांमोनखौ मोनसे गुरै खावलायनाय जाहैबाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबबा बेबायदि गोबां भिडिअफोर नुनो मोननाय जाहैगोन। जुदि नोंथांमोना बेखौ गोसो जायोबा स्क्रिनशट खालामनानै लाब्लानो जाबाय भिडिअखौ स्टप खालामनानै अब्ला नोंथांमोना बेखौ नुनो मोनगोन क्लियारलि नायनानै स्पेलिंफोरखौ नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। बाहाय आं DTP खालामनाय जायासै हेन्ड राइटिंजोंनो बानायनाय जाहैदों नोंथांमोननि थाखाय। बेनि थाखाय सरि। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।